खुलुमबाय। जिअ'जेब्रायाव सिलिं हांखो आरो बोरलानि थार बुंथिफोरनि सायाव बे फोरोंथायाव बरायबाय। बे फोरोंथायाव जोबनायाव गाहायाव होनाय आयदाफोरनि थार बुंथिफोरखौ थार नायफिननो हागोन। बेंखननि सिलिं हांखोफोर, बेंखननि बोरलाफोर। नोंथांहा जिअ'जेब्रानि गुदि रोंगौथि दंखायो जानांगौ। गैयाब्ला जोंनि फोरोंथायजों सोमोन्दो गोनां वेबसाइटाव नाय। बे फोरोंथायखौ रेकर्ड खालामनो आं उबुन्टु लिनाक्स भार्सन 11.10 आरो जिअ'जेब्रा भार्सन 3.2.47 खौ बाहायदों। जों गाहायाव होनाय जिअ'जेब्रा टुल्सफोरखौ बाहायगोन। Circle with center and radius, circular sector with center between 2 points, circular arc with center between 2 points, midpoint आरो perpendicular line। मोनसे गोदान जिअ'जेब्रा विन्डो खेवदिनि। डेश हमाव थुना मेडिया एप्लिकेशन्सआव थु। टाइपनिफ्राय एजुकेशनखौ सायख' आरो जिअ'जेब्रायाव थु। मोनसे थार बुंथिखौ नायदिनि। मोनसे बेंखननि मिरु ए निफ्राय सिलिं हांखो BC सिम थांनाय थोंगोर हांखोआ बेखौ दानस'यो। थार बुंथिखौ थार नायफिनदिनि। बे फोरोंथायाव आं एक्सेसखौ बाहायालासे ग्रिड लेआउटखौ बाहायगोन। ड्रयिं पेडआव राइट क्लिक खालाम। ग्राफिक भिउआव एक्सेसखौ आनचेक खालाम। ग्रिडखौ सायख'। मोनसे बेंखन आखिदिनि। टुलबारनिफ्राय सार्कल विथ सेन्टार एन्ड रेडियास टुलखौ सायख'। ड्रयिं पेडआव बिन्दो ए खौ सिन हो। मोनसे डायलग बक्स नुजागोन। सखावनि मानखौ 3 होदिनि। अकेआव थु। मिरु ए आरो सखाव 3 सेन्टिमिटारनि मोनसे बेंखन आखिजाबाय। बिन्दो ए खौ बोथ्रोददिनि आरो बेंखननि दोरोदनायखौ नायदिनि। सेगमेन्ट बिटुइन 2 पॉइंट्स टुलखौ सायख'। बेंखननि बेंखन हांखोआव बिन्दो बी आरो सी खौ सिन हो। मोनसे सिलिं हांखो BC आ सोमजिबाय। बिन्दो ए जों थांनाय सिलिं हांखो BC सिम मोनसे थोंगोर हांखो आखिदिनि। टुलबारनिफ्राय पारपेन्डिकुलार लाइन टुलआव थु। सिलिं हांखो BC आरो बिन्दो ए आव थु। बिन्दो बी खौ बोथ्रोददिनि आरो थोंगोर हांखोआ बिन्दो बी जों लोगोसे माबोरै दोरोदफायो बेखौ नायदिनि। थोंगोर हांखो आरो सिलिं हांखो BC आ मोनसे बिन्दोआव दानस'लायो। इन्टारसेक्ट टु अबजेक्ट्स टुलआव थु। दानस'लायनाय बिन्दोखौ D मुं हो। D आ सिलिं हांखो BC नि गेजेर बिन्दो नंगौना नङा बेखौ थार नायफिनदिनि। डिस्टेन्स टुलआव थु। बिन्दो B, D, D, C आव थु। नोजोर होदि BD आरो DC नि जानथायफोरा समान जायो। बेनिफ्राय D आ सिलिं हांखो BC नि गेजेर बिन्दो जानायखौ बुजिनो हायो। खना CDA खौ जखा सुदिनि। एंगल टुलआव थु। बिन्दो CDA आव थु। खना CDA आ 90 डिग्री जायो। थार बुंथिया फोरमान जाबाय। बिन्दो C खौ बोथ्रोददिनि आरो जानथायफोरा बिन्दो C जों माबोरै दोरोदफायो बेखौ नायदिनि। दानिया फाइलखौ सेभ खालामदिनि। फाइलआव थुना सेभ एजआव थु। आं फाइलनि मुंखौ सार्कल कर्ड लिरगोन। सार्कल कर्ड। सेभआव थु। नैथि थार बुंथिखौ नायदिनि। एखे बोरलाजों सोमजिनाय इसिं ग्लोब खनाफोरा समान जायो। BDC आरो BEC एखे बोरला BC जों सोमजिनाय इसिं ग्लोब खनाफोरा समान जायो। थार बुंथिखौ थार नायफिनदिनि। मोनसे गोदान जिअ'जेब्रा विन्डो खेवदिनि। फाइलआव थुना निउआव थु। मोनसे बेंखन आखिदिनि।
टुलबारनिफ्राय Circle with Center Through Point टुलाव थु बिन्दो A खौ मिरु महरै सिन हो आरो बिन्दो B खौ मोननो थाखाय खेबसे थुबाव। मोनसे बोरला BC खौ आखिदिनि। Circular arc with center between 2 points आव थु। बेंखननि बिन्दो A, B आरो C आव थु। मोनसे बोरला BC आ सोमजिबाय। बोरला BC नि धोरोमफोरखौ सोलायदिनि। एलजेब्रा भिउ आव अबजेक्ट D आव राइट क्लिक खालाम। अबजेक्ट प्रपार्टिसखौ सायख'। गाबखौ ग्रीन सायख' क्लोज आव थु। निउ पॉइंट टुलाव थु। बेंखननि बेंखन हांखोआव बिन्दो D आरो E खौ सिन हो। बोरला BC निफ्राय बिन्दो D आरो E आव मोननै खना सोमजिहोदिनि। पलिगन टुलाव थु। बिन्दो E, B, D, C आरो बिन्दो E आव थुफिनबावना सावगारिखौ आबुं खालाम। खना B, D, C आरो B, E, C फोरखौ जखा सुदिनि। एंगल टुलाव थु। बिन्दो B, D, C आरो B, E, C आव थु। जों नुगोन दि खनाफोर B, D, C आरो B, E, C आ समान जायो। नैथि थार बुंथिखौ नायदिनि। मिरुआव मोनसे बोरलानि खना बानायनाया बे एखे बोरलाजोंनो जानाय इसिंग्लोब खनानि 2 गुन जायो। बिन्दो A आव बोरला BC जों जानाय खना BAC आ बे एखे बोरलाजोंनो जानाय इसिंग्लोब खना BEC आरो BDC नि 2 गुन जायो। थार बुंथिखौ थार नायफिनदिनि। मोनसे बेंखन बाहागो ABC खौ आखिदिनि। Circular sector with center between 2 points टुलाव थु। बिन्दो A, B, C आव थु। बेंखन बाहागो ABC नि गाबखौ सोलायदिनि। बेंखन बाहागो ABC आव राइट क्लिक खालाम। अबजेक्ट प्रपार्टिसखौ सायख'। गाबखौ ग्रीन सायख' क्लोज आव थु। खना BAC खौ जखा सुदिनि। एंगल टुलाव थु। बिन्दो B, A, C आव थु। खना BAC आ खना BEC आरो BDC फोरनि 2 गुन जायो। बिन्दो C खौ बोथ्रोददिनि। नोजोर हो दि खना BAC आ जेब्लाबो खना BEC आरो BDC फोरनि 2 गुन जायो। थार बुंथिफोरा फोरमान जाबाय। एसेयावनो जों बे फोरोंथायनि जोबनाय फारसे सफैबाय। जों मा सोलोंखो बेखौ नायफिनदिनि। बे फोरोंथायाव जों गाहायाव होनाय लिरखोन्दोबफोरनि थार नायफिननायखौ सोलोंबाय। मिरुनिफ्राय मोनसे सिलिं हांखोसिम थांनाय थोंगोर हांखोआ बेखौ दानस'यो। एखे बोरलाजों जानाय इसिंग्लोब खनाफोरा समान जायो। मोनसे बेंखननि मिरु खनाया बे एखे बोरलाजों सोमजिनाय जायखिजाया इसिंग्लोब खनानि 2 गुन जायो। एसाइनमेन्ट महरै नोंथांमोनहा गाहायाव होनाय लिरखोन्दोबफोरखौ थार नायफिन। बेंखननि समान सिलिं हांखोफोरा मिरुनिफ्राय समान जानथायनि जायो। मोनसे बेंखन आखि। पइन्ट टुलनिफ्राय होखानाय लावथायनि खोन्दो सायख'। समान लावथायनि मोननै सिलिं हांखो आखिनो थाखाय बेखौ बाहाय। मिरुनिफ्राय सिलिं हांखोसिम थोंगोर हांखो आखि। दानस'लायनाय बिन्दोखौ सिन हो। थोंगोर हांखोनि जानथायखौ सु। एसाइनमेन्ट महरै ओंखारहैनाया बेबायदि जानांगोन। बे URL आव थानाय भिडिअफोरखौ नाय। बेयो स्पकेन टिउटरियेल मावथांखिनि सुंद' फोरमायथिखौ दिन्थियो। मोजां बेन्डविड्थ गैयाब्ला डाउनल'ड खालामनानैबो नायनो हायो।
स्पोकन टिउटरियेल मावथांखि हानजाया स्पोकन टिउटरियेलखौ बाहायनानै वर्कशपफोर खुङो। अनलाइन टेस्टखौ उथ्रिनायफोरनो फोरमान बिलाइ होनाय जायो। बांसिनै मिथिनो contact@spoken-tutorial.org आव लिरहर। स्पोकन टिउटरियेल मावथांखिया टक टु ए टिचार प्रजेक्टनि मोनसे बाहागो। बेयो भारत सरकारनि MHRD ICT नि नेशनेल मिशन अन एजुकेशनजों मदद होजानाय। बे थांखिनि गोबांसिन मिथिथाया नैबे लिंकआव दं। बेखौ बर' राव सोलायदों सोमदोन ब्रह्मआ। आं हरेश्वर स्वर्गियारि। दिनै एसेयावनो फोजोबबाय। बाहागो लानायनि थाखाय साबायखर।